औ हेलौ हा मोनहैबाय ना मोनहैयाखै जाखो न'आव एथ' फन हरगासिनो आङो थाब रिसिभ खालामबानो जायोना आफा मबाइला बेग सिङावसोमोन दासो न' मोनफैदों ओमफ्राय माबाफोर खौरांमोन नामा आफा नंगौ आं नोंनो मोनसे गोनांथार खबर हरनोसो फन खालामदों नंगौ नामा आफा मा खबर दे बुंलाय खाथियाव सोर दं न'खरनि मानसिफोर दं आफा मामोन दे बुं जेबो नङा बुं आफा मा खबर जेबो उसुबिदा जानाय नङा दाथ' बिदिब्ला खोनासं बै मानसिया रानिखौ नागिर फैफिनदों बिनिखायनो आं नोंखौ एसे हुसियार थाथों होननानै खबर हरदों सोर बै मानसि आफा आं मोजां बुजियासै मोजाङै बुंलाय आफा सोर नागिरबोदों खोथाफोरखौ फंसेयावनो थाबनो बुजिया मानो नोंसोरो फंसे बुंनायावनो खोथाफोरखौ थाबनो बुजिनो नाजानांगौ बै आबै रानिनि बिफाया बिखौ नागिरबोदों दिल्लीयाव लाना थांनाय बिनि बिफाया बिखौ नागिरबोदों बिनिखायनो नोंसोरो हुसियार था आरो बियो बुंदों आबैखौ लांफिननायनि खोथा साबधान नोंसोर बिमा फिसा न' सिंनिफ्राय ओंखारनो नाङा आरो रानिखौ साबधान जोथोनै नाय रानिखौ बियो लाना थांफिननो नागिरदों आं बिनिखायनो नोंसोरखौ हुसियार थाथों होननानै फन हरदों आं बेखौनो खबर हरदोंमोन नंगौ नामा हा बेलाय मा नाखांनायनि जोंखौ नागिरनानै फैफिनखो मा दमखौ लानानै मा सोमोन्दोखौ लानानै मा खोथा बाथ्राखौ लानानै बिलाय फैफिनखो बिलाय बियो आंनि फिसाजोखौ लांनो बियो आंनि सेराव फैथोंल' बिखौ आं बिखौ मा खालामगोन बेखौ आंसो मिथिगौ फिसाजोखौ लांनायनि खोथायाथ' गोजानावनो आंनि देखायाव दाबायदियाव बिखौ नुनांगौबाथाय सैमा बायदिसो बुग्लिना हरगोन आं बिखौ दे फिसा जेबो खालामनो नाङा बिनिया बिनि संसार बिनिया बिनि खोथा नोंसोरनिया नोंसोरनि नों बेफोरखौ जेबो माथा मारिनो नांला नों दा आलो गोजोनै संसार जालां बेखौनो पात्ता होआब्लानो बे गाव हारसिंनो सिरियैनो थालांगोन नाथाय आबैखौल' नोङो एसे जोथोनै ला जाहाथे आबैखौ बियो जोंनि आखाइनिफ्राय मोनलाङा अलंबार फना रायलायखांबायब्ला आं नोंजों रायलायगौमोन दे आइ आबैखौल' नोजोर हो गिनांगौ जेबो गैया आरो मालायखौ खालामनांगौ जेबो गैया बिनिया बिनि नोंसोरनिया नोंसोरनि दे दोनथ'नोसै हुसियार नों सोरजों फन रायलायदों दैजिजों रायलायदोंमोन बाजै खोनासंलाय बाजै आबै रानिखौ बिनि बिफाया लांनो फैफिनदों दा बावैसो आंजों लोगो मोननानै आंजों माखासे तर्का तर्कि जादों बियो जोंनि आबै रानिखौ लानानैसो थांमारगोन खोमा खोनासंलाय बाजै रानिखौ बिमानि आखायाव दोनथ'ला बिमाया बोरै नायगोन बोरैबा खावनानै लांफिनोब्ला रानिखौ जोंनो लाबोना लाफैनोसै अलंबार जेसां जेब्लाबो फिसानि सायाव बिफाहा अननाया थाखागोन आरो फिसाजोआ बिफानि गुबै रूपखौ बिफानि गुबै महरखौ मिथिबाय जेब्ला बेबो बुजिबाय जेब्ला बेबो गावनि बिफाखौ नागिरखागोन खोनासंलाय आबै रानिया बिमा बिफाजों थांफायैनि सिगाङाव बियो स्रोदै फैनानै जोंजों रायलायनानै गालांदों बुंनानै गालांदों गावनि माथोखौ रायलायहोनायनि थाखाय बियो गावनि बिफाखौ थेंक्स होगोन होननानै बियो खावलायलांदों बोरैबा गावनि बिफाया फैयोब्ला बिफाखौ खनसेसो लोगो हमहो होननानै बुंनानै गालांदों बियो लोगो हमनोसो हास्थायदों गावनि बिफाखौ खनसे जमा जों थानानै बिफाखौ लानानै खनसे लोगो हमहोनाया जेबो गाज्रि जानाय नङा नों मा खोथा बुंनो होननानै बुंदों बाजै जाय मानसिनिफ्राय जोङो गोजानाव दोननो नागिरबाय थादों बे मानसिजों आरो माबायदि लोगो हमहोनो नाङा लोगो हमनायनि खोथायाथ' गोजानावनो मोखांखौबो दा दिन्थि साननानै नाय बाजै जाय फिसाया गावनि नङा गुबुननि अब्लाबो गावनि बायदि बजबनानै लादों जाय हिन्जावा खालाय गुबुननि बिखौ गावनि आंगो बायदि मुगैया मुजुआ बजबनानै लादों दा बिसोरनि सोमोन्दोआ गोख्रों जालांनो हमदों बेयावनो जुदि आरो बैजों लोगो हमहैयोब्ला सानसे साननै रायलायदाव लोगो हमहोदाव जुदि महरा गुबुन लालांफिनोब्ला मा जानांगौ जाखो बिनिखायनो गोमानाय सोमोन्दोफोरखौ गोमानाय मानसिफोरखौ बिदिनो थानो हो बेखौ आरो दा लाबोफिन बिसोरखौ दा आलो गोजोनै संसार जालांनो होदो अलंबारा थिग खोथाखौनो बुंदों आबु सोरांस्रि आंनि फिसाजोखौ आरो आंनि फिसौखौ बिसोरनि न'खरा आरो जावायसोआ दे गोसो गोथारजों बजबनानै लाफिनबाय दा बै मानसिजों माब्रै आरो बिसोरखौ सोमोन्दो लाहोफिननाय माने बिसोरनि न'खरा आरो गुबुन महर लालांनाय बेनिखायनो बाद होस्रादो जोमै नाथाय आबैयाथ' बियो गावनि बिफाखौ दे थेंक्स होनो होननानै बुंदों बिनि खावलायनाया आं बिनिखायनोसो आं नाजादोंमोन लोगो हमहोनो दे नोंसोरनो जुदि बेसेबांखिनि खोथाखौ सानबायब्ला थाथोंसै बिसोरनि संसाराल' आलो गोजोन जाथोंसै दैजि आफाया मा बुंहरदों आफाजों रायलायनानै माथो नोंनि महर मुस्रि गासैबो बोरैबा जाजोब्बाय मा बुंहरदों दैजि आफाया न'आव गासैबोथ' थिगानो ना बाबुला गिनायसो मोनसोबाय आं जा गिनायसो मोनबाय आरो नोंथ' थांसिगोनसो गाबोनफोरनो गोसोखौनो बोरैबासो मोनजोबथारबाय आं मा जादों दैजि बुङा मानो आफाजों फन रायलायनानै मानोथो एथ' जिंगासिनायनि खोथा बुंबाय थाखो नोङो
बाम्बुला दाबायदियाव आंनि फिसाजोखौ आंनि बिखानिफ्राय सोरबा जुदि गोजान खालामोब्ला आं थारैनो सहायनो हानाय नङा। आंनि फिसाजोखौ आं माब्लाबाबो आंनि मेगननि नोजोरनिफ्राय आरो आंनि अननायनि बिखानिफ्राय रावबो गोजान खालामनो हानाय नङा। नाथाय बोरैबा जुदि आंनि फिसाजोआ आंनिफ्राय गोजान जालाङोब्ला आं सहायनो हानाय नङा। बाम्बुला आं सहायनो हानाय नङा। सहायनो हानाय नङा आं। रानिखौ जोंनिफ्राय रावबो गोजान खालामनो हानाय नङा। नों मानो बेखाराव एथ' टेनसन लादों? नों सिन्था खालामनो नाङा। आं गोजानाव थांब्लाबो न'आवथ' मानसि दङ ना, आरो नों नोजोर होबानो जाबायना। सोर गोजान खालामनांगौ? रावबो गोजान खालामनो हाया। आं गोजानाव थाब्लाबो आं नोंसोरखौ सानफ्रोमबो खबर लागोनथ'। खोनासंलाय आइ, आं नोंखौ बुंनानै दोनखाबाय। नों न' सिंनिफ्राय ओंखारनो नाङा दे आइ। जेरावबो थांदलाबायनो नाङा। आरो सोरबाफोर नों सिनाय मोनै मानसिया नोंनि सेराव फैनानै नोंनो बायदि बायदि जासिफैनानै नोंखौ लाना थांनोबो नागिरनो हागौ। नों सिनाय मोनै मानसिफोरनिफ्राय रावनिफ्रायबो जेबो दाजा। आरो नों रावजोंबो थांलाबायनो नाङा। नों न'निफ्रायनो ओंखारनो नाङा दे आइ। जागोन दे आयै। मानोथो एथ' गोबाव नोंसोरलाय? अ आयै, एसे गोबाव जाबोबाय। आयै, आं दानो न'नि खामानि गासैखौबो मावनोसै। दे, नोंसोरखौ एसे लेट जाबोगोन होनना मिथिखानानैनो आं गासै खामानिखौबो मावजोब्बाय। जेबो मावनांगौ गैला। आयै, गथ'आ अनथावथावथार। मा एसे समायना गथ', अनथाव बाथाव। आं नोंनि आबैसो सना, आंखौ आबै होननानै लिं। अ, आंनि आबै ना? आबै। नुबाय दैजि, आं बुंदोंना आंनि आइया रानिखौ जोबोर अनगोन। आंनि आइया उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोबोर अनो। औ बाम्बुला, बेबायदि अननायखौनो आंबो नागिरदों। आं जोबोर खुसि। ओमफ्राय नै आफा, खोनासंलाय। नोंनि मादैया नोंखौ दिनैनो लिंहरबाय थादोंमोन। फन हरगासिनो थांथारनांसिगौनो, दिनैनो लिंहरथारदों। आं बुंबाय गाबोन थांथोंसै होननानै। आफा, गोबाव दा खालामसै दे, गाबोननो थांथारदो। जागोन दे आयै, आं गाबोननो थांनोसै। आयै, दैजिखौ आरो रानिखौ गावनि आंगो बायदि अन, जोथोन ला। आं गैयाब्लाबो बिसोरखौ नों माब्लाबाबो नेवसिनो नाङा आयै। हा, आंलाय मालाथो नेवसिगोन होननानै बुंखो? आंबोथ' गावनि बायदिनो अनगोन ना। दे, नों बेफोरखौ सिन्था खालामनो नांला। दे, नोंनि मा मा नांगौ जगार खालामनानै लाजोबखादो नोंबो। आबै, आंनि न'आव थाबोनाय आबैनिख्रुइबो नों आंखौ बांसिन अनगोन ना आबै? मा? नोंनि न'आव थानाय नोंनि आबैया नोंखौ अना नामा? आं जेब्ला रायलायनो रोङामोन, आंखौ आंनि आबैया बारा अनामोन। आंखौ आंनि आइ गैयाब्ला आरो रावबो गैयाब्ला आंखौ आंनि आबैया बबि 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 होननानै जा रायखुमायोमोन, बुखुमायोमोन। दासो आं रायलायनो रोंनायनिफ्राय आंखौ आंनि आबैया एसे अनो। बेनिखायनो आबै, आंनि न'आव थाबोनाय आबैनिख्रुइबो नों आंखौ बांसिन अनगोन ना आबै? हाबाब फिसौ, आं अनगोन। आं अनगोन आबै, आं नोंखौ अनगोन। ओमफ्राय आबै, नोंलाय लेखा फरायनो रोंगौ ना रोङा? आयै, स्कुला मा मोनथियानो बियो। जोनोम मोननानै बोसोरनैनि उनावनो गिदिर बेमार जानानै बिनि रावा गोमानानै दङमोन। बेनिखायनो बिखौ ना स्कुल थिनहरदों ना फोरोंनाय जादों। जेबोखौनो मोनथिया बियो फरायनायनि सोमोन्दै, स्कुलनि सोमोन्दै। बिहामजो, आबैखौ जोङो स्कुलाव थिनहरनायनि बेबस्था लानो नांगोन। एथ' गिदिर जानानै दासो बहा बिखौ थाखो एनिफ्राय फोरोंफिनबावनो लासै सिंलाय। लेखा फरा रोङाब्लाबो बिदिनो थाथोंसै आयै। लेखा फरानि बदले आं बिखौ न'खरनि गायनाय फुनाय, दानाय लुनाय, आलासि सोंनाय, संनाय खुरनाय गासै खामानियावनो आखा फाखा खालामनोसै। फरायहोलायै बिखौ। ओइ अखोरां, अखोरां, बहा बहा थाङो नहय बे गथ'आबो? बुंहरखादों आङो थाब थां थाब फै होननानै। न'निफ्राय ओंखारग'नो हाबाथाय न'खौनो मिथिया फैफिननांगौ ना मानांगौ, स्रां ब्रां फरायनांगौ ना मानांगौ। ओरैनोबा कारेन्टफोरानो एसे बार बारबानो कारेन्टफोरखौनो सानफा सानफा हरफा हरफा दाननानै दोनो। स्रां ब्रां फैनानै थाब थाब थुब लेखाफोरखौ फरायफैबानो जायो। खालि बे हरखौल' नेयो। हराव कारेन्ट गैयाब्ला फरायनो गगोन नालाय। बिनिखायनो साला माब्लाबाबो थाब फैनानै थाब थाब थुब लेखा फरायनांगौ गैया।
दिनैबा हले नागारा आङो सानफ्रोमबो बेबायदिनो फरायनायानो गैला फरायनायानो जाला जेसेबांनो देरदों जेसेबांनो बिमा बिफाया मोजां बानजायनो नागिरदों एसेबांनो गाज्रि जालांदों दिनैबा हले गखाया बियो फैथों दिनैबा हले गखाया कारेन्ट गैयाब्लाबो मम सावनानैब्लाबो बेखौ दिनै फरायहोथारगोन आङो गैथायाव फैयो दिनै बेखौ नायबाय थागोन आङो गैथायाव न'आव सफैयो बियो ओइ एथ' गोबाव आं नोंखौ बुंदोंना बुङाखैमोन थाब फै न'आव होननानै दिनैबा हले गवा नोङो हरनि 10टासिम लेखा फरायनो नांगोन माबा आयै आं थाब फैनो होननानैनो सानखादोंमोन नाथाय आयै सासे मानसिखौ मदद खालामनायावनो आं गोबाव जाबाय आयै हाबाब नोंलाय सोरखौथो मदद खालामखो मा मदद खालामखो नोंलाय आयै आं नोंनो उनाव खोन्थासिगोन आयै नोंथ' आंखौ जेब्लायबो बुजायो आरो जेब्लायबो फोरोङो गोरिब मानसिफोरखौ अननांगौ खैफोदाव गोलैनाय मानसिफोरखौ मदद होनो नांगौ मदद खालामनाया बयनिख्रुइ देरसिन होननानै नों बुङो आयै बिनिखायनो आं सासे मानसिखौ मदद खालामनो ओंखारदों हाबालाय मदद खालामनो नांगौथ' आरो आयै आंनो नों फैसा 200 हरना फैसा 200 नांगौ जादों आयै जाय मानसिखौ मदद खालामनो नागिरदों बे मानसिया जाफुंमाहानाव दङ जाफुंलाहा मा बेदर बायनो फैसा गैया बिसानाव फुथुसिगोन ओमफ्राय आङो बेदरनि खरसखौ होसिगोन आयै आंनो 200 फैसा हरना आं बेदर लानानै जाफुंलाहानाव थांनो हाबा फिसा थाखा फैसायानो गैया थाइसेनि थाइसे थि खालामनानै दोनो आङो दे नोंनि आफाया मैया हाजिरा मावनानै होफैनाय दङमोन बेखौनो हरनोसै आङो नाथाय सोर मानसिखौ मदद खालामनो नागिरदों माथो मदद बिदों नोंसोरनियावलाय आयै नों 200 फैसाखौ हरदोल' आङो बेदर बायनानै होनानै फैनो ओमफ्राय आं नोंनो गासै खोथाखौबो खोन्थागोन आयै अननानै आयै हरदोल' ना र' थाथ' बिदिब्ला लाना फैनि आं फैसायानो गैखाया आफा आखायाव जा एसे एनै जमायनानै दोन्दोंमोन बेनिफ्रायनो हरबाय आङो न' लादो औ आयै आं बेफैला दे बेसांखिनिखौल' नांगौ जादोंमोन आंनो थाब फै दे आफा दे नों मिथिखायो नोंनि आबैया दा आंखौसो दाय जालायगोन जागोन दे आयै आं थाब फैगोन हाब आंनि फिसायाबो मदद होनो रोंलायगौ आं सानो आंनि फिसालाया आंनि बुंनाय बुजायनायफोरखौ फंसेबो गोसोआव लाया खोमा होननानै माथो आंनि फिसालाया आंनि बुंनाय बानजायनायफोरखौ गोसोआव लायोलाय आं जेरैनो बुङो माथो बेबायदिनो बियो रोंदों जेरैनो फोरोंदों बेबायदिनो मानिदों माथो दे मोजां खामानिखौ मावथों मोजां खामानि मावनायाव आंबो बादा होआ सोर बेबा बेसेरा बिसोरनियाव मदद बिलायलायनाय दे जों गोरिब मानसियासो मिथिगौ सोरनिफ्रायबा थाइसे थाइनै सहाय मोननाया बेसेबां गिदिर सहाय सोर बेबा फिसाला फैबासो मोजां सोंनानै लानोसै आङो सोर बियो नोंसोरनियाव मा मदद बिदों होननानै लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गाबोन लानानै फैफिनबावगोन बिनि ससेखौ नेनानै थादो गाबोननि फैनो गोनां भिडिअ'खौ दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जेब्लायबो नोंथांमोननि थाखाय जाहाथे आङो बेबायदि मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हायो दे बिदिब्ला दिनै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे गासैनिसिमबो बाय बाय गुड नाइट